नों बेबायदि फांफुं बाथ्राखौ बुंनो नाङा थेंगोना बे आंनि गोसोनि बाथ्रा दानिया आंसो फांफुं जाबाय ओइ गदा नों बेसे गोबावसैलाय बिसोरनाव थांनाया सप्तासेल' जादोंलै आं आयंआ बेदर लांफैथों होननायखायसो आं दखानाव बेदर लांफैदोंमोन बेयावनो बिबारखौ लोगो मोननानै लाबोफानाय जादों माथो गोरोन्थि जाखो बेवहायलाय मा सप्तासेनि गेजेरावनो बे माहाजोननि फिसाजोखौ फरायनानै साइकेल खिथु लाना बेरायनो हाबाय नोङो बिदिब्ला नोङो बोसोरसे थाबोनांगौब्ला मा फरायनो हाबावगोन नोंनि बाथ्राया बांद्रायनो हमबाय थेंगोना थ' आदा थांनोसै ओइ गबदा नों थांनो मोना र' बांद्रायाखै आं सैथोखौनो बुंदों ओइ गबदा नोंखौ एबार बेबायदि खेबसे नुबावोब्ला नांगोलाव जुरिनानै दुब्लिखौसो हालौग्रा मोनथिबाय बेफोरबायदि मानसिया रायलायबाय थायो नामा थ' थांसै साला जाग्रा ठेबगां मानोबा आयं बे नन्देसरनि बेदर लायनाया मा एफाबां गोबाव जाखो फालाय जायगाफोरखौबा मोजां नुदोंना नुवाखैमोनथाय बियो आं थांनो नागिरदोंमोनलै आयं गावनो बास'नानै थांग्रोनो हायाबोलै जायगा नायद्लानो होननानै हा नोंनो थांबानो जायोमोन ना नोंबोथ' रोंसै गनायावनो गनाय पाटसे लेखा साला बाला दाननो गोरों जाथारबाय नों ओंखारदो बेबायदि होद फाग्ला फाग्ला बेदर लायनाय एफा गोबाव जायो नामा आजोनि फाग्लाफोरना खेलायनानैनो खामानियानो गारिखौ जाथारला जाबाय बियो नावथि सानद्रा लाबोनोसै सानद्रा बेदर गोनां एसे थाब गोदा थेबगां नङाबा उदैया गन्दाय लाबोथुब्रा गन्दाय लाबो एसे नुवाखैहां गावबागाव नागिरनानैलाय बेखौ दानो गोदाना जेदा खालामगोन आङो थाबखौनो लाबोब्रा हनै सैमायाव सोलागासिनो दंलाय हो मोजाङैबो दोना नालाय ब्रा गन्दायफोरखौनो बहा दोनलाबायो मा एसे मोजां मदद' जांगिला मादि खाफालनि थाखाय नों गुबुनाव बिब्दि हाय खाफाल मा सोरजिदों नों मनुजनि जिउआव सानस'नो हायै माथो एम्फौ नांलायथों माथों दल' थानो रोङै जाखोब्रा नोंलाय ना दय हाथायाव बेदर लायनायफ्रासो माबाफोर बार गाज्रि नांगौ नामा फालाय नों थिगखौनो बुं थेबगां लामायाव बे गामिनि सासे आंखौ जिबायदि बुंहरबायना आं बिनि थंखौनो हमनो हायाखिसै सोर बिलाय मा बुं बिबारिया बेखौ थेंगोना होनना बुंदोंलै जेबो जायाखैथ' जेबो जायाखैथ' खाफाल मोजां नोङो बारग'बोबाय बेरेजोबासो गन्दाया गाज्रि जागौमोन जानायालाय जेबो जायाखिसैलै बिबारिनि बुंहरनायाव होद बेखौलाय बोरैथो लोगो मोनाब्रा नोंलाय होद आं बाजारनिफ्राय फैब्ला थाग थिग बासनिफ्राय ओंखारनाय लोगो मोनदों बेयावनो लाबोफाबाय आङो बेलाय मोनसे होद जायखिया दा बेलासियाव आलि खोनायावलै जोंहा मिथिबाय जागोनलै दे ओइ थेबगां फैयोब्रा माबार सिखारनानै आलि खोजोबदिनि हनै साला नुवाखै मोनालाय लांसै दा हाथारनाय नङालै सिखारबोदोब्रा मालाया आलि खोदों बेहा उन्दुनानै सोम खाथायदों
थेबगां मा जाखो नोङो ओइ थेबगां मा जाखो बिलायो ओइ थेबगां मा जाखो 나부치, 너네 왜 걸어 가도 돼 발이 나온지? 나부치, 어이 나부치. 랑리다. 와, 마다랑 마다 그래 보이네. थेबगां ओजों फैनायसाय मानो रायं मानो नायं दिनै बेसेबां बुरजा फुनो हाखो खोथियाया आलि खोनायफ्रा आवगायबायफा थाब थाब थिंथिं स्रां स्रिं खालामखादो गाबोनफोरनो गायनो हानाय बायदि जागोनलै आयं गायनायावसो हारसिं एरनाय नङाब्रा इस बेखौलाय मा सिन्था खालामदों नोंलाय खामलाफोर हमनोसैब्रा आजिखालिलाय माथो सावरि बादालिखौनो रावबो जालायलिया गावबा गाव आदा बुगावसै थेबगां आदाखौ लांखौ खुरबायहाय ओइ नाव जिरायलै लायनाबो जाहांला मा जादों जादों ना बांगो साले मुराय ओइ थेबगां मा जाखो नाबुथि मा जाखो नोंसोरलाय ओइ मा जाखो मा जाखो नाबुथि मा जाखो नाबुथि आं सिजदा आव होबाय मा जायो बे मानसि माखासेया फैनायानो जोबोद थाङा नै मा जालाखै बे थेबगाङालाय बेना बे बेसन बिनोसो चान्स लादों दे दा दसे उनाव हामगोन बे दसे उन्दुथों दे नाबुथि हाबा फैथारबालाय माथो जानांगौमोन बिसिनाव थौ माथो जायोब्रा नोंसोरलाय मावजि मानो बुंना खारबाय नाबुथि आं सिजदाव दमसनि नाबुथि ओइ थेबगां मा जाखो नोङो ओइ थेबगां हाबा थेबगां मायबा नांला जोबथारबाय नामा ओइ थेबगां माथो जायोब्रा नोंसोरलाय ओइ थेबगां सिखारदोलै हाबाब आंहा सिगाङाव सिखाव सेरेबसो नंदोंमोन
गावनि असे जिउनिखौनो Thiebgang, bây giờ cứ đang lại, sắp tới, mà ta thằng vàng lại. हाबाब टेबगां बुरजा जाथारबाय नामा सिखारदो टेबगां सिखारदो टेबगां बहा बहा दुखु मोनखो नोङो ओइ थिबां थिबां ओइ थिबां नों थैमारोबा सोरखौ मोननांगौ आंलाय सिखारदो टेबगां जायाखैहाय फाग्लि थैफ्लांदोंसो थैथारब्ला सोरखौ मोनबावनांगौ आब' टेबगां गांखौ जोला सिखारदो टेबगां गांखौ जोला सिखारदो ओइ थिबां मा जाखो नोङो र' आं थाव गोथां लायनि नाना होनि बेखौ गुदुंथारसै गुदुं जाथारबायलै आं बेखौ मोजां नाना होनि ओइ थिबां सिखारदोलै थिबां बहा दुखु मोनखो ओइ थिबां हाबाब टेबगां आदामोना न'खराव साबोसे आरो सोर सोर दं आंहा रावबो गैया बिबारि आं हारसिंल'सै आफा आरो आइयाबो आंखौ उन्दै समाव नागारनानै थांबाय सोंनो लुबैदां मा इसेबो स्कुलफोरबो फरायबायनो मोनबायबायाखै नामासै बे नन्देश्वरनि हावरिया खाफाला बहा आबुं जानो बिबारि नों सोंबायब्ला आं सैथोखौनो खोन्थानोसै जेब्ला आं मेट्रिक पास जायो कलेज फरायो बे समाव आं आंनि फरायसालिनि होनांगौ फिसफोरखौ फोजोबनो हायैयाव आं दिनै बेबायदि खामानियाव फैनांदों बिबारि अ आं आदाखौ दुखुसो होफ्लांनाय जाबाय नङा बिबारि सैथोखौ सोंनायाव मानि दुखु थानो Chào, sẵn phong lại. Wow. Ang gue betul barang nasi leo. Di pagi lagi nanggal nunggu parna nih. Uring Thiebgang jalan langgai. टेबगां मा बाथ्रा बुंनाय जाखो नोंनिया लावखारनिफ्राय दाहोना जानायानो बोसोरसेयानो जायाखै नोङो दानो माब्रै हाखा दावरा बेथन बाराय जानो लुबैखो नोंलाय थेवबोलाय di pagi lagi जिनिस बानांगौब्रा र' टेबगां बे सोमोन्दै आं सानगोरनि दा आं गुबुनाव थांनो ओंखारदों बेनि सोमोन्दै उनाव मोजाङै रायलायसिगोन Ôi Thiebgang
मा जादोंब्रा दिनैलाय मा सिरि बुथबथब नायहर नायदों नोंखौ मा जाखोब्रा नोंहा फैजेननायनिफ्राय बेथना बारायनाय आं उन्दैनिफ्राय बाहाय खामानि मावबोबाय थाबाय दाबो बेथनानो बाराया एसेब्रा थेबगां आयंआबोथ' सानै हयैसो बारायनानै होगोन ना बेथनखौ माथो एसेबां दुखु जानांगौ बेखौलाय थ' थांसैथ' होगोनलै दा आइनोनो खोथा बुंबाय थाबाय दा लै बेखौ सिन्था खालामना जागोन बे थां नै माथो बिबारिसोलाय बहाथो फैयामोन बेहायनो हाथायाव फैदोंमोन माबैथो नुहरसोंखो आंखौ मेगन थानानै नुवा जाबाय सोरबा आदाया न'आव थांसिगोन ना थांसैमोन ज' थांनोसै होमबा नों थुग्रोदो ना आं नंखायनो गांसे नायनो दे नों नायदोसो आं नेथ'बाय नों थांग्रोदो ना नाङा ज' थांनोसै अ बिबारि नों थुग्रोदो ना मानसिफ्रा नुब्ला मा साननांगौ होनबा